जाय मानसिया महर मोखांखौ नायनानै मोजां मोनो बे मानसिया मोजां मोजां महर मोखां नुबाय थाबानो जेराव थाङो बेयावनो मोजां मोजां महर नुबानो गारनानै थांगोन आरो जाय मानसिया नोंखौ नोंनि आखल आखु बा नोंनि गोसोखौ नायनानै मोजां मोनगोन बे मानसिया नोंखौ मालाबाबो गारनानै थाङा मानो होनब्ला जेसेबांखि नों गुबुननिसाय महर गैयानो जाथों जेसेबांखि नों गुबुननिसाय साबसिन नङानो जाथों थेवबो बे नोंनि आखल आखु बे नोंनि गोसोखौ नायनानैसो मोजां मोनदों मिथिगौ बे नोंनि महर गैयानो जाथों अब्लाबो बे नोंखौ मालाबाबो गारनानै थाङा